लस जाबाय नै गया दामफायजोब्बाय साफा ओरैहायबो জানি আচৰিত হ'ব যে ঈদৰ সময়ত মই ধুবুৰীত গৈ পাব লাগে নহলে গৰু মাংস মানুহৰ ঘৰে ঘৰে পেলায় आसामनि CM मामा हिमन्त बिश्व शर्माया दा माखासे जे बांगालफ्रा मा रोखोम खालामदों मुस्लिमफ्रा आरो मा रोखोम खालामनो नाजागासिनो दङ आरो मा रोखोम जोंनि आसामाव मा रोखोम बेबायदिनो दादागिरि खालामदों नामा हिमन्त बिश्व शर्माया मा खोथा बुंदों नोंथांमोना नायनानै ला आरो माबाफोर एक्सन आरो बेबायदि लानायजोंनो जोंनि आसामाव जाथारैनो हा एबा दखल खालामनायाव बेयावनो होदों नामा मामाया मा खोथा बुंदों खोनासंनानै लाग्रो दा मेन बेयाव थांनायनि सिगां मोनसे आं भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नायनानै लस जाबाय नै गया दामफायजोब्बाय साफा ओरैहायबो बैजोंबो दानफायबाय नै ओरैहायबो साफा दानफायजोब्बाय सेस थंग्र' थंग्र'सै नै बैजोंबो हरैबो गासिबो दानफायजोब्बाय आरोखि नैबे जेनेबा गयखौ दानफायदों बे दानफायलायनाया मोननै थारमाने मालिकआ सानै हानि मालिकआ सानै जादों आरोखि थारमाने मालिकआ सासेल'खा बोराय मानसिमोन आरोखि बे बोराय मानसिया थारमाने फिसाफोर गैला फिसाजोफोरनि फिसौफोर दंनो आरोखि दे ओमफ्राय बै सासे सिगां जे बे हाखौ सिफायनानै मावबाय थादोंमोन बे मावबाय थानाय मानसिया गोबावनिफ्राय आबाद मावबाय थानाय मानसिया बेबो खुरमा जाखायो आरोखि बे खुरमा जानाया गय आं लानोसै हाग्राखौ सिफायजोबखाबाय आंनो खस्थ' खालामखादों होननानै बेबायदि लादोंमोननो आरोखि ओमफ्राय उनाव बे बोरायखौ फिफैनो थाखाय बै गावनि फिसाजोनि बे बोरायनि फिसाजोनि फिसौआ फैनानै थाफैबाय ओमफ्राय बे थाफैनाय लोगो लोगो बे हाखौ सोरनो होखो बे जानला मोनला गायनो मोना बेबायदि जालायनानै नै दा गयखौ बेबायदिनो माखासे सिंनि माखासे खोथा दङ बा जेनेबा बेबायदि हानिनो खोथा नालाय बेफोरबायदिजों दामफायलायबाय आरोखि दा बहुद लस जाबाय नै बोसोरसे एबार सिजोन फैयोबानो बिबार लासिगौमोन आरोखि बहुत लस जाबाय नङा होमबा গলে মোৰ ওচৰত কান্দে যে আপোনালোকে জানি আচৰিত হ'ব যে ঈদৰ সময়ত মই ধুবুৰীত গৈ পাব লাগে নহলে গৰু মাংস মানুহৰ ঘৰে ঘৰে পেলাই দিয়ে এইবাৰো আপোনালোকে জানিছে যে ঈদৰ সময়ত 55,000 কেজি 100 কেজি বা 1000 কেজি মোৰ ভুল হ'ব পাৰে গৰুৰ মাংস অকল ধুবুৰী চহৰতে তেওঁলোকে কিনিছে খাইছে য'ত নেকি হিন্দু মেজৰিটি মানুহে কান্দিছে মই গৈ ধুবুৰীত শুট এণ্ড চাইট অৰ্ডাৰ দিবলগীয়া হৈছে আৰু সেই ধুবুৰীখন যদি শিৱসাগৰত হয় সেই ধুবুৰীখন যদি তিনিচুকীয়াত হয় অসমখন অসম হৈ থাকিব নেকি